तो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भाइराल भिडिअनि सायाव नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलां। तो जोबोद माने साननो गोनां आरो जोबोद लाजिथावबो बेफोरबायदि माने जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो समाजारि बिजोङाव बेफोरबायदि आखुथाया दासिमबो दङ। दा बेबो माने गोबां नोजोर होनां गोनां। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। आं फार्स्टआवनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोगोन। जाय सासे हौवा आरो सासे हिन्जाव, माने हौवाया जाहैदों एसे उन्दै आरो हिन्जावा जाहैदों बैसोआ एसे बारा। तो हौवाया उन्दै आरो हिन्जावा बैसो बाराजों गोसोआला हाबा लालाय बा सानैजों लालायनायनि थाखाय गामिनि मानसिफोरा बिसोरखौ माने साजा होदों आरो जुनार बानायदों। मोसौ खालामनानै बिथांमोनखौ माने मानबाय होदों, मोसौ बायदि थाबाय होदों। ओरैबायदि माने लाजिथाव माखासे आखु दिन्थिदों आरो नोंथांमोना नायग्रो। Ôi à mình rất là sao Cho câu này thay cho nữa. Đừng mà cứ lẽ đi thôi. Cái man này nó có nhờ. Mà khang đi ra đi lại cứ. Em khang đi lại cứ. Này cứ man. Khang nếu mà là gì ra là gì à? Này cứ. Này cứ. Một khang này cứ một khang á. Cái này chỉ là một thứ. Cái này là hấp em. Hấp em. Thì mình đi đâu em? Không biết gì nữa. 2 minit ya. Mình thích xin đây. Cho bài tới đây luôn. Đến ra mai. थारैनो बुजिबाय जि खालामदों माने बे मानसि हिसाबै बेफोरबायदि जुनार बायदि बाहायनाया बे बांद्राय मोजां जायाखै होनना आं सानो। जाय गामिफ्रा बेफोरबायदि खालामदों माने बियो साननो हानांगौमोन जिहेथु बिथांमोना लालायबाय बा बुरै जाहैदों हिन्जावा, हौवाया एसे सेंग्रा। थेवब्लाबो मानि थाखाय बिदि जानांगौ बेखौ फायसला खालामनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे सलुसन खालामबा मोजांमोन। नाथाय ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरबायदि जुनार आखु दिन्थिनाय बा मोसौ बायदि बेफोरखौ माने बिसोरखौ मानबाय होलायनाय बेफोरबायदि गाज्रि बा बे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिया दायो सोलिथावला। दिनैनि जितु गोनोखोआरि मुगायाव दा बेफोरबायदि बांद्राय प्रेसार खालामनाय माने बेफोरबायदि मेन्टेलि टर्चार खालामनाय दा बेफोरबायदि गाज्रि आखुखौ एसे दोननांगौ आरो। थेवब्लाबो बेसेबां हायो माने राहा लानांगौ। रायजोनि जेरै संबिजिर थायो, रायजोनि आयेन थायो, रायजोनि कानुन थायो। बे रायजोनि आयेन मथे थांनांगौ आरो रायजोनि रुल मथे बिथांमोनखौ माबायदि खालामनांगौ, होनांगौ होनाङा, बोखानाङा, गनायथाव गनायथावै बेफोरखौ नायनानै बेफोरबायदि माने सलुसनखौ खालामनांगौ। नाथाय बेफोरबायदि खुला खुलि मोसौ बायदि जुनार बायदि बेफोरबायदि होलायनाय, मानबाय होलायनाय बे माने एसे लासिंसिं अपमान जाद्रायो आरो। बे गासैबो माने हिन्जाव माहारिफोरनिनो एसे लाजिनो गोनांबो जायो। दा बेफोरबायदि माने साननो गोनां आरो। थ' बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।